Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर आं दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आङो भिडिअखौ लाबोगोन दिनै बे मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि थैनायनि सायाव फंनैसो सावरायगोन आरो बिथांखौ माबायदि जोंनि हारिया जोंनि हादोरनि गासैबो सुबुंफ्रा माबायदि अनोमोन मोजां मोनोमोन माबायदि अनसायोमोन बेखौ नोंथांमोननो आङो एसे दिन्थिहरगोन बा एसे सावरायहरगोन आरो बिथांनि थैनायनि आन्दोआव मा दं आंनि गोसोआ मा मोनदांदों दिनै माबाया गासैबो सोरबा जोंनि हादोरनि जोंनि आसामनि मानसिफ्रा गोबाङा बुंदों बिथांखौ बुथारनो थाखाय लांनानै साजिस खालामनानै लांनानै बुथारहैदों बा सोरबाया बुंदों बिथांखौ लांनानै दैयाव दुगैहोनाया गोरोन्थि जादों दुगै होनो नाङामोन होननानै गोबां बाथ्रा बेनिफ्राय तदन्त खालामनोबो दा जोंनि माबाया आसाम सरकारा माने राजि जादों बेनिफ्राय आंनिबा तदन्त खालामनांगौबो खालामनाङा नङा मानोना बबेबा बेफोरबायदि मार्डार माबा मानसि थैनाय केसाव माने सोमोनांथाव जाथायफोरबो आन्दोआव थाखोमानानै थायो आरो जेब्ला तदन्त खालामो अब्लासो ओंखारो बेनिखायनो आंनिबो साननाय तदन्त खालामनाया खालामनांगौ बेनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन आं गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायहरो जे गुबुन हारिनि सिंगारनि थाखायनो बेबायदि भिडिअ लाबोलायदों होननानै नाथाय आं सानो नोंथांमोनहा गोरोन्थि बुजिनो नाङा सासे कालचारनि मानसिया सासे देंखोगिरिया सासे मोसागिरि सासे दामगिरिया खुनु जाथि फाथि थाया बे माने कालचार गासैबो हारिनि मेथाइबो खननो हागोन गासैबो हारिनि मोसानोबो हागोन गासैबो हारि जाथिनि दामनायबो दामनो हागोन बेनिखायनो नोंथांमोनहा आंखौ गोरोन्थि बुजिनानै गाज्रि मोननो नाङा दा बेनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन जुबिन गार्गआ जेरैहाय जोंनि इन्डियानि बाहेरावबो बिथाङा मुंदांखा जानो हाबायमोन गावनि मेथाइ खननायनि थाखाय गोबां हारि माहारिनि मेथाइ खननाय आरो बिथांखौ गोबां हारियानो बिथांनि स्टेज प्रग्राम होनबाथाय ओरैबायदि मानसिफ्रा माने फाग्ला जाखांजोबखायोमोन आरो माने खोनासंनो जुबिन गार्ग फैदों थांनांगोन खोनासंहैनांगोन आरो बेनि माबाखौ प्रग्रामखौ रावबो मिस खालामनो नाजाया ओरैबायदि बेनि सायाव मोजां मोननाय अननाय आरो अनसायनाय दङमोन रायजो राजाफोरनियाव आरो बिथांनि स्टेज प्रग्रामा बिथांनि गोसोआ ओरैबायदि खुला माने बयजोंबो खुला रायलायनायखौनो बुं आरो माबाखौनो बुं बिथांनि एक्टिभिटिसफोरखौनो नाय माने बयजोंबो खुला बिथांनि गोसोआ बेनिखायनो हयथ' बयबो बिथांनि थैनायाव गोबां खौथि मानसिया दुखु खालामदों गोबां खौथि मानसिनि मेगननिफ्राय मोदै गदों बेखौ जोंनो नांगौमोन आरोबाव नांगौमोन नाथाय मा खालामनो इसोरा दि मालाय मोनसे सम होखादोंमोन बे समनिफ्राय माने लानानै थांबाय बिथांखौ दा आङो गिबियाव बिथाङा माबायदि स्टेज प्रग्रामफ्राव एन्टारेस्ट खालामोमोन बयनिबो गोसोखौ बोनो हायोमोन बेबायदि स्टेज प्रग्रामनि बिथांनि स्टेज प्रग्रामखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिग्रोनि बिथांनि मेथाइ खननायफोरखौ बिथाङा जोंनि थाखाय बेसेबां मोजां मोनजानायमोन बेसेबां माने अनसायजानायमोन बेखौ नोंथांमोना स्टेज प्रग्रामखौ एसे नायनानै लाग्रो बिनिफ्राय आङो बिथांनि थैनायाव गोबां बाथ्रा बुंदों नाथाय आंनि गोसोआ मा सानदों आंनि गोसोआ मा हमदांनो हादों बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामहरगोन बेखौ आङो गिबियाव नोंसोरो स्टेज प्रग्रामखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव आङो बिथांनि थैनाय समाव माने अन्तिम संस्कारखालि जेरैबायदि खौथि मानसिनि मेगनाव मोदै गदों बेखौबो नोंथांमोननो एसे दिन्थिगोन दा गिबियाव बिथांनि स्टेज प्रग्रामखौ नायनानै लाग्रोदो लोगोफोर মই চালা ইমান ধুনীয়া ছোৱালীজনী মই বোলো হাতেৰে মাতি এনেকৈ উঠাম তাইক ষ্টেজত এই কোন হেৰি বৰটো এইটো সেইফালে উঠাই দিছে মই বোলো এইফালে উঠাম ধুনীয়াকৈ ভাল লাগে এটা ফিল ফেক্টৰ ন চব বস্তু ফিল ফেক্টৰটো এতিয়া গোটেই ইণ্ডিয়াখন এতিয়া ফিল ফেক্টৰ দেই মই কৈ আছোঁ মই বটলা বকা নাই কিন্তু
5 বছৰ পিছত গম পাব 1 2 3 4 মহিলং লাগি যায় আলিলং লাগি যায় ফুলে ফুলার হালধীয়া চুইলং লাগি যায় ওলা নাজি তৰা ধুনীয়া মোহনীয়া ধুইলং লাগি যায় বগাব নোৱাৰো তালত নাচি তৰা ধুইলং লাগি যায় তুমি থাকা বাপেৰৰ ঘৰত নাচি তৰা আলিলং লাগি যায় তোমাক নেপাং লাগিলে ভাগিলে ধন্যবাদ ঠিক আছে আপুনি কওক মই আকৌ ইয়াক মানে এই গানবোৰ বনাইছে এই পেডেল মাৰি মাৰি বনাইছে তাৰপিছত বম গালি দিছোঁ মানে কি গান বনাইছে পেডেল মাৰি মাৰি তাৰপিছত কিবা এটা বনালে কি এইটো চেনিমাইতো বম গালি দিছোঁ মোৰ চেনিমাইত মোক বিৰাট গালি পাৰিছে ভাল গান বনা ভাল গান গা কি চেনিমাই চেনিমাই কি চেনিমাই পেডেল মাৰি গা কিন্তু তাৰপিছত মই গানকেইটা ভাল পোৱা হ'লো These are good songs. Oh, pedal mari. Oh, mari. Oh, bhanti cycle cholai jam. Oh, poduli eri. Oh, bhanti tumhare ghar paam. Oh, nahi ba. Pedal mari. Oh, bhanti cycle cholai jam. Poduli eri. Oh, bhanti tumhare ghar paam. Oh, pedal mari. Oh, bhanti cycle cholai jam. Poduli eri. लोगोफोर दा नोंथांमोनहा नुबाय बिथांनि स्टेज प्रग्रामफ्राव मेथाइ खननाय समाव माबायदि रायलायनाय माबायदि गोसो खुला बेफोरखौ नोंथांमोनहा नुबायना जायनि थाखाय गोबां माने गिदिर उन्दै गोरों गोरा गासैबो मानसियानो बिथांखौ मोजां मोनोमोन अनसायोमोन बेनिफ्राय बिथांनावबो खुनु लेभेल होननाय बुस्थु गैयामोन बियो गिदिर होननानै बासिनाय गिदिर उन्दै सायख'नाय बिनि गोसोआव गैयामोन जायनि थाखाय बिथांखौ हाजार माने कौटि मानसिया बिनि थाखाय बिनि थैनाय समाव मेगन मोदै बोहैदों बेनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन गोबां सुबुङा दा सावरायलायगासिनो दङ जे बिथांखौ माने बुथारनो बा हत्या खालामनो थाखाय बेहाय साजिस खालामनानै लांदोंमोन हत्या खालामहैदों बेनिफ्राय खायफाया बुंदों बियो बेमारि देहाखामोन बिथांखौ लांनानै दैयाव दुगैहोनायानो गोरोन्थि जादों होननानै नाथाय बबे मोनसेया सैथो जागोन बेखौ तदन्त खालामनायनि उनाव फैगोन नाथाय आंनि गोसोआ सानो जेराव माने डक्टरा बिथांखौ माने दै आरो अरनि खाथियाव हुसियार थानो थिनखादोंमोन मिर्गि बेमार बिथांनाव मिर्गि बेमार दङमोन बेनिफ्राय जों गोदोनिफ्रायनो मिथिखायो जे मिर्गि बेमार थायोब्ला दै आरो अराव गिनांगौ होननानै गोबां जों आइ आफामोनखौबो रायलायबोनाय खोनाबोखादों बेनिफ्राय डक्टरा बिथांखौबो हुसियार खालामखानायमोन बा नोंथांमोनहा नुदोंना दैयाव बाज्रुमनाय समाव बिसिबां दुरबल नुदोंमोन बेनिफ्राय बिथाङा बेमारि जाखाबाय बिथांनि देहाया दुरबलखासै बिथाङा मिथिनायाव बियो ड्रिंकबो खालामोमोन गोबां बेनिखाय बेहा बिराद दुरबलबो जाबोखाबायमोन दा आंनिबो साननाय माने बिथांखौ जाय लांदोंमोन बे बिथांनि मेनेजार सिद्धार्थमोन बा बिथांजों थांफानाय माखासे लोगोफोरनिनो एसे गोरोन्थि जादों होननानै आंबो सानो मानोना जेराव डक्टरा बेखौ बुंखादोंमोन दै अरनि खाथियाव हुसियार जा बेनिफ्राय बिथांखौ दुरबल बेमारि दुरबल होननानै मिथिखागौमोन अब्लाबो सागराव सानस्रिनो
बिथांखौ लांनाय जादोंमोन बा सानस्रि होनाय जादोंमोन बा बिथाङा सानस्रिदोंमोनबाबो थांफानाय लोगोफोरा रावबो बे फंसे बाथ्राखौ बुंनो रोङासै बा बिनि फारसे साननो रोङासै जे बियो दुरबल बेमारि सागराव बेबायदि सानस्रि जानाय नङा होननानै। बिथांखौथ' एसे गोलाव सानस्रिनाय नुदों। दा आंनि साननाया बेनो बा बिथांमोनानो एसे गोरोन्थि जादों। मानोना दुरबल मानसिखौ दैयाव सानस्रि होयोब्ला जेरैहाय जों सुस्थ' मानसियानो दैयाव सानस्रियोबा बेसेबां मेङो। दा बियो एन्टारेस्टआव दैयाव बाज्रुमनानै सागराव सानस्रिबाय आरो नुनायाव मिथिनायाव माने बियो सानस्रिनाय समाव सिगाङाव जेकेटखौ गानदोंमोनब्लाबो उनाव खुनानै बियो दुगैदों सानस्रिदों। अब्ला बियो दैखौ सानस्रिनायाव बेसेबां मेंदोंमोन जानो हागौ आरो मिथिखानाय बे बेमारा दै आरो अराव एसे बांसिन जाखांनो नागिरो होननानै। दा हयथ' सोरबाफोर बिसिनि गेजेराव लोगोसे थांफानाय मानसिफ्रा जुदि बारा गोबाव सानस्रिनो नाङा, बारा गोबाव दैयाव दुगैनो नाङा, थाबनो माबा दुगैब्लाबो थाबनो माबा गाखोफिन बा बोखांफिननो सेस्था खालामोमोनब्ला बारा गोबाव नोङो दुगैनो नाङा, थाब सिखारदो होननानै बुंनो रोंनाय सोरनिबा गोसोआव जुदि बे खोथाया माने बे फंसे बाथ्राया सोरनिबा खुगायाव बुंनो बायखो फैयोमोनब्ला माने जुबिनदा नोङो थाब गाखो, नों दुरबल मानसि बारा सानस्रिनो नाङा होननानै बुंनाय रावा फैयोमोनब्ला हयथ' बे घटनाया जायाबो जानो हायोमोन। दा आंनि साननाया बेनो आरो माने आङो साना जे बेखौ हत्या खालामनो लांदोंमोन होननानै। नाथाय गोरोन्थिया बेनो जादों बे दुरबल मानसिखौ माने सानस्रि होदों दैयाव। आरो जेराव डक्टरा बुंखादोंमोन दै आरो अराव हुसियार था होननानै, बे खोथाखौ मिथिसेयावबो सानस्रि होदोंमोन बिथांजों थांफानाय बा बिथांनि मेनेजारा। बेनो आंनिबा गोरोन्थि। नाथाय आं साना जे बेखौ माबाया बुथारनो साजिसजों लांदोंमोन होननानै। अब्लाबो दा जेराव तदन्त सरकारानो तदन्त लानो ओंखारबाय, अब्ला तदन्तनि खालामनायनि उनाव गासैबो माबाया फहराव फैजोबसिगोन। बेखौ गासैबो जोङो उनाव लासै लासैनो मिथिजोबगोन एक्सुवेलि सिङाव घटनाया मा दंमारोमोन। आरो खायफा खायफा घटना गैया नङा थामारोबो, बेखौ दा नाथाय आं दा आंनि गोसोआव जा मोनदों बेखौसो आं बुंहरदों जे आंनिबा माने दुरबल मानसिखौ सानस्रि होनाया गोरोन्थि जादों, बेखौसो आं मोनदांदों। दा बिनिफ्राय नोंथांमोनहा नायदो बेनि अन्तिम संस्कारखालि माने बेखौ सावखालि, बिनि गोथै सहखौ सावखालि बेसेबां मानसिनि मेगननिफ्राय मोदै गदोंमोन, बेसेबां कौटि कौटि मानसिया राजा लामायाव ओंखारनानै होसोख्रावदोंमोन। दा बेखौ नोंथांमोनहा एसे नायदो। রাতের বুকু দেখা পারো তোমার ছবি ধরা দিলা গোপনে আহি ইয়ার তুনা